हाय गाइस नोंथांमोनखौ मिथिसार बर' इडुकेसनाव बयखौबो बरायबाय दिनैहाय भट थुनाय दिन आरो ना गाइस लोगोफोर नोंथांमोननो भिडिअ ससे खालामना खिन्थानोसै मायाव होगोन मायाव मागोन आं बेखौ खिन्था गैया नायदोल' जायखिजाया नोंथांमोननि भिडिअखौ मानसिफोर बुरजा जानायखौ आयौ माथो देन्जार मानसि फैना दंलै नै बा देन्जार मानसि जाखाबाय जों दाहायसो होनोसै गाइस लोगोफोर देन्जार मानसि जाखाबायलै दा होफैनोसैथ' गाइस लोगोफोर नै जों दासो हैनो थांनो नागिरदों दहाय फैनायाव मानसि बुरजाखाय जों होआलासिनो थांफिनबाय ओंखामफोर जाना फैफिनबाय आरो दा नै 12था जासिगोन टाइमा दा एसे लाइना खम जाना दं ओइ माथो हिनजावफोरा नै नोगोद दंलाबायो लामा सामानो हिनजावफोरा गोलाव दा लामाया हौवाफोरना एसे खम नुदों आरो जों ओइ माबानिफ्राय न'निफ्राय नाहरबाय थादों न' खाथिया जायो जोंनि बारा गोजान जाया हिनजावसाफोरासो गैया माथो हिनजावफोरा लाइना नै हौवाफोरना एसे दंसाबो 50 जनसो एसे जों लाइनाव थांनोसै दहायथ' 100 जन दंखायोमोन फार्स्टआव